खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बोहैथि दाहारनि 28 सेप्तेम्बर सानखालिनि मोनायाव क'क्राझार CITआव आदार इन्जिनियारिं बिफाननि 5थि सेमिस्टाराव फरायनाय दिपज्योति बसुमतारी मुंनि सासे फरायसाया गावनि 7 लोगोफोरजों मोनाबिलिनि समाव गौरां दैसा सेराव बेरायहैनो थांदोंमोन। बेहायनो बिसोर माखासे फेग्रा मुवाफोर लानानै रंजानानै गौरां दैमायाव दुगैदोंमोन आरो बे दुगैबाय थानाय समावनो हरखाबै दिपज्योति बसुमतारीया गोमायो होननानै मिन्थिनो मोन्दों। बे जाथायनि उनावनो मैया SDRF हान्जाया दिपज्योति बसुमतारीनि गोथै सह'खौ नागिरनाय खामानिखौ जागायो आरो गोथै देहाखौ मोननो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला दिपज्योति बसुमतारीया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोन सापरिनि परदीप बसुमतारीनि सासेल' नायल'जाल' फिसाज्ला होननानै मिन्थिनो मोन्दों। दा बे जाथायनि सायावनो BTCनि गाहाय बिथां प्रमद बर'आ जाथायसालियाव थांनानै खौरां बिजोङाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंनाय बादिब्ला दिनैनिफ्राय जाय बिथांमोना गौरां दैसानि सेराव फेग्रा मुवा एबा जौ बायदि लाङोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन आरो जाय बिथांमोना जौ लोंनानै फैयो बिथांमोना गौरां दैसा सेराव फैनो नाङा होननानै बुंदों। लोगोसे गौरां दैसा सेराव जौ एबा फेग्रा मुवा फाननायखौबो बन्द' खालामनो खावलायदों, नङाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंदों बिथाङा। अय'ध्यायाव बेसेबांबा गोबावनिफ्राय राम मन्दिरखौ लुगासिनो दं। बे मन्दिरखौ लुनायाव गासै 3,500 कौटि रांसो रायजोफोरनिफ्राय रां दान जमा जादों होनना फोरमायदों आरो दा बे मन्दिरखौ फैगौ 2024 मायथाइनि 14 जानुवारि खालाराव बेखेवसिगोन होनना खौराङाव फोरमायदों। मन्दिर बेखेवनाय फोरबोखौ 10 सान फालिनाय जागोन। बे फालिथायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो 22 नङाब्ला 24 जानुवारि सानखालि नुजाथिहैगोन होनना फोरमायदों। बेबादिनो आमेरिका हादोरावबो भारतनि मुंदांखा सनातन धोरोमा गोसारनायजों लोगोसे मन्दिरबो लुजाबाय आरो बे मन्दिरखौ फैगौ 8 अक्ट'बर खालाराव बेखेवनानै होनाय जागोन। थारैनो बेफोर नुथाया भारत हादरनि जोबोद गोग्गाथाव एबा गोजोनथाव बाथ्रा। UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि गेदेर बान्था। जाय बिथांनि सोंथिनि फिननायखौ होनो हागोन बिथां राजु नार्जारिनिफ्राय 5,000 रां मोननो हागोन। बिथाङा मोनसे UPPL दोलोनि सावरायमेलनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेराव सोङो दि थांनाय 17 बोसोर BPF दोलो बिथां हाग्रामा महिलारिनि खुंथाय थानाय समाव जायखिजाया माबा मोनसे आसनिनि एबा स्किमनि मुं बुंनो हायोब्ला 5,000 रां होनाय जागोन होनना। जाय बिथांमोना जायखिजाया मोनसे आसनिनि मुं बुंनो हागोन बिथां राजु नार्जारिनिफ्राय 5,000 रां मोननो हागोन। बिथां हाग्रामा महिलारिनि सायाव अजद होनाय बादिब्ला थांनाय 17 बोसोर BTCआव BPF सोरखारा जेबो स्किम लाबोनो हायाखै एबा मावनो हायाखै। BPF सोरखारा थांनाय 17 बोसोराव खुन्दुं, साथा, आथुवा बे मोनथामखौल' होनो हादों आरो गंसे गामियाव गंथामल' होनो हादों। लोगोसे BPF दोलोआ गोबां अयनाय खालामदों। सोरहाबा BPF दोलोनि मानसि नङाब्लाबो न' न' थांनानै दिखांनानै लाबोनानै बुयोमोन। समाजारि बिथिंखौबो BPF दोलोआ दाउनि मेला, जौनि मेला, जुवानि मेला आरो बायदि बायदि मेला खुंनानै दंस' खालामजोब्बायमोन होनना गोख्रों अजद दिखाङो बिथां राजु नार्जारिया। साननैनि सिगां मध्य प्रदेश रायजोनि उज्जैन जिल्ला महाकाल होननाय मोनसे जायगायाव सासे उन्दै 12 बोसोर बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन। बे जाथाया हादोर नाङैनो खौरां बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ हमनो हानाय जाबाय। दायनिगिरिया बे ओनसोलनिनो नानाखेरा मुंनि जायगानि थागिबि होनना मिथिनो मोन्दों, जाय सासे अट' सालायगिरि आरो बिनि मुंखौ भारत होननानैबो मिथिनो मोन्दों। दायनिगिरि भारतखौ महाकाल पुलिस बिफाना CCTV फुटेजनि दारै गोख्रों नायबिजिरना हमनो हायो। दायनिगिरिखौ जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरनो लांनाय समावनो दायनिगिरिया पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै खारनो नागिरो। नाथाय पुलिस बिफाननि गुलि गावनायाव गोब्राब जोखोम जायो आरो देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना उज्जैन जिल्लानि SPआ खौरां बिजोङाव फोरमायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला दा उन्दै हिनजावसा गथ'आ मोजां थासारियाव फैबाय होननानै मिन्थिनो मोन्दों।
दिनैनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै बिटिआरनि मोनबा जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिया जागायगोन। बे सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा प्रफेसार लाइस्राम लादुसिंजों लोगोसे साबा अफिसारफोरनिबो मुसुखा सावनाय जागोन होननानै मिन्थिनो मोन्दों। प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ सिरियै मदद होखोमानाय साबा अफिसारफोरा जादों राजभवन मिहिरकान्त चौधुरी, समल रन्जन, बिस्वा रन्जन, सामुल एस.के. देव, बि मिश्रा। बेखायनो प्रफेसार लाइस्राम लादुसिंजों लोगोसे बिसोरनि मुसुखाखौबो सावनाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ खौरां बिजोङाव फोरमायनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि आसामनि राजभवनाव थानाय गभर्नर गुलाब चन्द कटारियाया बे जाथायनि सायाव जेबो गोख्रों राहा लायैनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर मन्त्रि, गाहाय मन्त्रि आरो हादोरगिरिनिसिम गोनां जायोब्ला थांनानै सावरायहैनायबो जागोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि गोनां जायोब्ला बे सोमावसारनायनि थाखाय जेलाव थांनोबो थियारि। नाथाय जेरैखि जायाब्लाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ सिलिंखार खालामनो होआ होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। मैयानि समाव मानास हायुंआरि हाग्रामानि मावख'नि मोखाङाव गासै मोनबा रेन्जनि ज' जानानै हमगार्डफोरा 3 घन्टा गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारियाव हमगार्डफोरा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै दावराव-दावसि सोमावसारो। मानास हायुंआरि पार्कआव गासै सा 126 हमगार्डफोरनो थांनाय 2022 मायथाइनि 19 खालारनिफ्रायनो 23,000 रां बेथन बारायना होगोननि खोथा होदोंमोन, नाथाय गाबोन होगोन, फैगोन दानाव होगोन बुङै दासिमबो मोननो हायाखै होनना बिथांमोना खुद्रिसारदों आरो जेब्लासिम सोरखारा बिथांमोननि दाबिखौ गनायनानै लाया अब्लासिम जोबनो गैयै सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थागोन होननाबो बुंदों। लोगोसे बिथां प्रमद बर' दैदेननाय सोरखारनिसिम थाबैनो बेथनखौ बारायनानै होनांगौनि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों बिथां सोमावसारगिरिफोरा। बिटिसिनि बारग' गाहाय बिथां हाग्रामा महिलारीनि सायाव आथिखाल बिटिसि हाग्रा आरो हा बिफाननि इएम बिथां रनजित बसुमतारिया गोख्रों अजद होदों। जुदि हाग्रामा महिलारी बिथाङा 17 बोसोर रां जाख्ल'आखैब्ला माबोरैहाय 3,000 रां दाहार खालामना गालांखो? हाग्रामा दैदेननाय बिपिएफ दोलोआ दायो जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दं। हाग्रामा महिलारीया दायो लिरथाय गैला, दैनि सायाव मेथ'खा गोजावनाय बायदि जाबाय। साननैसोनि उनाव हाग्रामा महिलारीया सोरनिबा आथिं हमनोबो गोनां जानो हासिगौ। हाग्रामा महिलारी आरो खाम्फा बरगयारिनि दैदेननाय समावनो बर' माहारिया गोलाव सम रायजो जाबोनाय गोबां गामिफोरखौ हायुंआरि अरनबारियाव सोसननानै गालांदों, रायजो राजाफोरखौ गोबां हाराहास्थियाव खोख्लैदों आरो हाग्रामा महिलारीयासो गोबां रां जाख्ल'दों होननानै गोख्रों अजद दैखांदों बिथाङा। गुबुन फारसेथिं बिथां हाग्रामा महिलारीया इउपिपिएल सोरखार आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'निसिम गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा फिननाय होनाय बादिब्ला दासान्दि इउपिपिएल हान्जानि इएम फेरेंगा, प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिया बिपिएफ हान्जाया गावनि मानसिफोरखौनो सा 500, 1,000, 1,700 हाबनाय हाबाफारि दिन्थिफ्लानानै रायजोफोरनि अननाय मोननो नागिरदों होनना बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायो। लोगोसे बिथां हाग्रामा महिलारीया इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि सायाव गोख्रों अजद दिखाङो दि बिपिएफनि मेल मिटिं जाब्ला थांनो नाङा, नङाब्ला जेबो मोननाय नङा आरो बायदिसिना खोथा बुंना रायजोफोरखौ सिगियो। लोगोसे इउपिपिएल दोलोआसो गावसोरनि मेल मिटिं जाबा बिटिआरनि थागिबि नङि सुबुंफोरखौसो रां हाजिरा होनानै हाबनाय हाबाफारि दिन्थिफ्लायो। नाथाय जोंनि बिपिएफ दोलोआव इउपिपिएल आरो बिजेपि बायदिसिना हान्जानिफ्राय हाबनाय हाबाफारिया सैथो होननानै बुंदों। लोगोसे फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि जिल्लायाव रावबो दोलोजों लोगो जायाब्लानो हारसिङैनो बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि होननानै देरहागोन होननानैबो फोरमायदों बिथाङा। बुहुमनां सावस्रि रैखाथि बिफान एबा हुआ फोरमायदों दि फैगौ 2025 आरो 2026 बोसोराव बुहुमाव साननि दुंथाया बारायनानै बुहुमनि थासारिया सोलायनो हागौ आरो बुहुमनि दाब दाब जायगायाव खैफोद नुजानो हागौ होनना बुंदों। जेरै साननि बांद्राय दुंथाय मोननानै बरफा गलिनानै बोहैनाय, लैथो-लैथोमाफोराव दैनि बिबाङा बांनानै बोरि ओनसोलखौ लोमनाय आरो बार अखा गिदिर फैनाय, बांग्रि मावनाय, बेराम आजार जानाय बायदि बायदि। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।